आरो फुंबिलि 10:30 रिंगा आलांगा गेवलां सावरायनाय बिनि सायाव जोङो मोनसे हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिखौ बेखेवगिरि महरै दङ जा चिरां जिल्ला इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि लोगोसेयैनो जोंनि 12 नं चिरांदुवार समस्तिनि TCLCCनि चेयारमेन अमर सिंह ब्रह्म बिथांखौ जोङो बे हाबाफारिखौ मावफुंहोनो जोङो सिगांदों आरो लोगोसेयैनो जोङो मोनाबिलि 6 रिंगायाव जोंहा हारिमु मोनाबिलि दङ बे हारिमु मोनाबिलिखौ जोंहा बेखेवगोन डक्टर सांग्रां ब्रह्म सिबनिनो OISD बिथांखौ जों बेखेवहोनो सानदों आरो बेजों लोगोसे जोंहा गुबुन आलासि निसय थाबावगोन आरो बे मोनाबिलि हारिमु मोनाबिलियाव जोङो बाहाय लेंहरनो जोङो सानदों दा बाहाय जोंहा फैला मेन्देला बिथांमोनखौ जोङो लेंहरगोन आरो बेजों लोगोसे जोंहा बुदां बलब बिथांखौबो जों लेंहरगोन आरो बेजों लोगोसे जोंहा फुंबिलि ब्रह्म बिथांखौबो जोङो लेंहरगोन आरो बेबायदिनो जोङो हारिमु मोनाबिलिखौ जोङो गाजा गोमजायै जोङो खुंफुंनो जोङो आवगायदों जों बेजों लोगोसे नैबे 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटिनि बानजायनायाव जोंनियाव 12 नं चिरांदुवार समस्तियाव गासै 10टा जोंहा प्राइमारि कमिटि दङ बे प्राइमारि कमिटिनि दैदेनगिरिफोरखौ जों बाहाय लेंहरदों आरो प्राइमारि कमिटिनिफ्राय गुबुन गुबुन हारिनि मोसानाय बे मोसाखावरिफोरखौ जोङो निश्चय बाहाय लेंहरनाय जादों आरो जोङो ओनसोलनि जेसेबां लाइमोनफोर जाखांफुनाय जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर बिथांमोनखौबो बे हाबाफारियाव जोङो मोसाहोनायनि बेबस्था जों खालामनो सानदों आरो बेजों लोगोसे जोंहा जोंनि सिङाव थानाय 9था BCDC दं जोंहा बे 9था BCDCनि मासिगिरि लेङाइ मासिगिरि आरो सोद्रोमा बिथांमोनखौबो जों लेंहरदों आरो जोंनि बे ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारिनि जे जोंहा आफादफोर दङ माहारियारि आफाद राजखान्थि आफाद बे आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौबो जोङो लेंहरदों जों आसा खालामगोन आरो जोंनि बे ओनसोलाव थानाय गोबां जोंहा सानसुमै मेलेमजिबिफोर दङ दा बिथांमोनखौबो जों लेंहरदों आरो निश्चय बिथांमोनहा बाहागो लाफैगोन आङो बेखौल' खावलायनो लुबैदों जे हारिमुवा जोंनि मोनसे हारिनि सिनस्रि आरो हारिमुजोंसो जोंनि हारिखौ जोङो सिनायथि होनो हागोन बेखौ मिजिं खालामदों दा बेखायनो हारि धोरोम बासियालासे बयबो जाहाथे बाहाय लैहोर लैहोर फैनानै जाहाथे बाहागो लाफैनानै नैबे जोंनि जानो गोनां जे खुंगा सेथि रंजालि बैसागु बिदाय फोरबो बेखौ जाफुंसार होफैनो थाखाय आङो रायजो राजाफोरनिसिम गंलैयै खावलायहरनाय जाबाय बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय जोंहा 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएल लोगोसेयैनो खुंगा सेथि रंजालि बैसागु बिदाय फोरबो खुंफुं आफादनिफ्राय दिनैहाय जोङो रायजो राजाफोरनिसिम मोनसे फोसावनो लुबैदों जे थांनाय समावहाय जोङो 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटिनि जानानै जोंनि नैबे खुंगा सेथि रंजालि बैसागु बिदाय फोरबो बेखौ जोङो थुक्राझारनि सिङाव थानाय बालाजाहाराव खुंनो होननानै जोङो सानदोंमोन किन्तु जोङो दा थांनाय फैनायनि जेखिनि एसे जेंनाखौ नुनानै जोङो नैबे सान्थिपुर प्राइमारिनि सिङाव थानाय नैबे बरदाङि जुवेल इयुथ क्लाब आरो लाइब्रेरिनि गेवलां फोथाराव जोङो फैगौ 14 मे 2022 बांला 29 बैसाग 1429 बे थारिखखालि जोङो जोंनि 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि बानजायनायावहाय जोङो खुंगा सेथि रंजालि बैसागु फोरबो फालिनो जोङो थांगासिनो दङ दा बे फालिनो थांनायाव जोङो जोंनि बे ओनसोलाव गोबां हारिमु मोजां मोनग्रा बिथांमोनखौ जोङो निश्चय खावलायनो लुबैदों आरो खावलायनो सानदों जों आसा खालामदों जोङो नैबे खुंगा सेथि रंजालि बैसागु बिदाय फोरबो बे बिदाय फोरबोनि हाबाफारि बायदियै जोंहा दङ फुंबिलि 9 रिंगा ब्लक कमिटि आरो खुंफुं आफादनि जा फिरफिला उरायहोनाय बे हाबाफारिखौ जोङो खालामगोन आरो जोङो फुंबिलि 9:30 रिंगा रुंसारि आरो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय बे बिबार बावनायखौ जोङो बावजेन होनो सानदों मुस्रि बिस्वराम बसुमतारी बारग' चिरां जिल्ला इउपिपिएलनि जोंहा लेङाइ आफादगिरि आरो बे समावहाय जोङो फुंबिलि 10 रिंगा गोजोननि थाखाय जोङो फारौ बिरहोनाय बे हाबाफारिखौ जोङो खालामनो सानदों आरो बिनिनो बिरहोजेनगिरि हिसाबै जोङो मुस्रि रन्जित बसुमतारी बिटिआरनि जोंहा EM सारखौ जोङो बे हाबाफारिखौ जोङो मावहोनो जोङो सानगोन आरो फुंबिलि 10:30 रिंगा बिफां गायनाय हाबाफारि जों लादों बे बिफां गायनाय हाबाफारिखौ जा गायजेनगोन जोंनिनो 31 नं सिलि बियाबनि
जोंहा MLA सार जयन्त बसुमतारी बिथांखौ जोङो गायहोजेननो जोङो सिगांदों आरो फुंबिलि 11 रिंगा बेहाय जोङो रंजालि बैसागु बिदाय फोरबो मोसानाय बेखेवनाय बेखिनिखौ जोङो खालामनो सानदों आरो बेखौ बेखेवगोन जोंहा डक्टर सांग्रां ब्रह्म जा BTRनि चिफ बिथांनि OSD बिथांखौ जोङो बेखेवहोनो सानदों। गिबियावनो मान गोनां मिडियाखौ रायजो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम आंनि अननाय आरो खुलुमनाय बावहरग्रोनाय थाबाय। दा नोंगौ जोंना चिरां 14 नं चिरां दुवारनि जे UPPLनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना जयै गावसिनि सिङाव थानाय प्राइमारिफोरखौ लानानै जे जोंनि सान्थिफुरनि सिङाव थानाय बरदाङि जुवेल्स क्लाबनि जे गेवलां गेलेग्रा फोथाराव मोनसे लांदां बैसागु बिदाय फोरबो जानो थांगासिनो। बियो गाबोन जागोन 14 थारिखआव। दा प्रग्राम मथे दहाय जोंहा UPPLनि जा 14 नं चिरां दुवार UPPLनि आफादगिरि बिथाङा बुंखालांबाय। दा बिथांमोना जे जोंनि जायगायाव मोनसे मोजां जे लांदां बैसागु जा बिदाय फोरबोखौ फालिनो सानदों बे जोंनि थाखाय गामिनि थाखायनो जोबोद मोजां आरो जोंनि गामिनि मानसिफ्रा बेखौ बरायदों आरो आंबो बे खुंफुं आफादनि सासे चेयारमेन जानानै आंबो बरायदों आरो मोजां मोनदों। जाहाथे बे दिनैनि जे बैसागु जे जानानै थांनाय बे बैसागुखौ गाखोमोरनो सानदों बा बिदाय होनो सानदों। बे बिदाय होनायाव हारि धोरोम राव बासियालासे मिडियाखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि सिगां फोसावनो सानदों। जाहाथे बिथांमोनहा बयबो बे बिदाय फोरबो बैसागुनि लांदां मोसानायाव जाहाथे बाहागो लाफैयो आरो बाहागो लानायजों हेफाजाब होफैयो आरो जोंनि बे खावलायनायाव बाहागो लानायजों लोगोसे जाफुंसारनायखौ खालामनानै होफैयो बेखौ आं लुबैदों। दा आं बेखौनो बुंनो सानबावो जाहाथे बे खुंफुंनायनि गेजेरजों जोंनि एरियानि आरो गासैबो जाथि माहारि हारिनि जाहाथे अनलायनाय फैयो, गोरोबलायनाय फैयो, जाथि बासिलायनाया जाहाथे थाया आं बेखौ लुबैदों आरो बेखौ लुबैनानै जाहाथे बयबो बाहागो लायो बेखिनि आं खावलायनाय थाबाय।